नोंथाङा सिगांथिं थांनायनि सिगां नेथ'दो गावखौनो मोनसे जोबोद सैथो सोंलु सों जुदि जिसुआ दिनै बे भिडिअखौ नायबाय थानाय समाव आंजों फै होननानै बुङोब्ला नोंथाङा थारैनो बिजों थाबायगोन ना नायनानैल' थागोन नोंथाङा जिसुखौ मोजां मोननायनि थाखाय एबा जिसुखौ अननायनि थाखाय थाबायगोन ना नोंथाङा गावनि मुलाम्फानि थाखाय जिसुजों थाबायगोन मानोना दिनैनि खौराङा गोजाननि दुथांनि जारिमिन नङा दिनैनि खौराङा जुदास इस्करियतनि सोमोन्दै आरो जों बेखौ सैथोजों नायोब्ला बियो जोंनि गासैनिबो गोसोआव थाखोमानाय जुदासनि सोमोन्दै जागोन येस सनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों जुदास इस्करियतनि बाथ्राखौ नायगोन गोबाव समनिफ्राय सासे नायगिरिया गले गले आंखौ खावलायबाय थादोंमोन जे जुदास इस्करियतनि जिउ जारिमिनखौ लानानै फै होननानै नाथाय गोबाव समाव आङो बे भिडिअखौ लाबोनो हायाखिसै गोबां नाजादोंमोनब्लाबो सम होनो हायाखिसै नाथाय दिनै दान्दिसे सम दिहुननानै बे भिडिअखौ लानानै फैदों आरो बेजोंनो लोगोसे नायगिरि साफ्रोमबो जेन आशीर्बाद मोनो हानाय मानिखौ आङो नाजानानै लानानै फैबाय दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो आरो जुदास इस्करियतनि बाथ्राफोरखौ गोसोखांफ्लायदो अनजाग्रा प्रिय बिदा फंबाय आरो बिनानावफोर बाइबेलाव माखासे मुंफोर दं जायफोरनि मुंफोरा गोसोखौ गिलिर खालामो बिसोरनि गेजेराव सासेया जाबाय जुदास इस्करियत नाथाय गोसोआव लाखि जुदासनि जारिमिना फोथाय खेबस'नि जारिमिन नङा बेयो मोनसे खाबुनि जारिमिन बेयो मोनसे सायख'नायनि जारिमिन बेयो मोनसे सामोल होनायनि जारिमिन आरो बै दुखुनि जारिमिना जाय सासे मानसिया पश्चाताप खालामो आरो सोलायनायनि गेजेराव गोरोन्थि लामाखौ सायख'यो बेनि मोनसे जारिमिन अनजाग्रा नायगिरि प्रियफोर दिनै आं नोंथांमोननि खाथियाव जुदासखौ दाय होनो फैयाखै नाथाय बिनि जिउनिफ्राय सैथोखौ दिहुननो फैदों सैथोखौ सोलोंनो फैदों सैथोखौ मिन्थिहोनो फैदों जाय सैथोआ जोंखौ जोंनि गोरोन्थि लामाफोरनिफ्राय बासायनो हागोन जुदासआ खोमसियाव जोनोम मोनाखैमोन डेट मिन्स इसोरखौ मोनथियै नखराव जोनोम मोनाखैमोन बियो मोनसे जिहुदी नखराव जोनोम मोनदोंमोन आयेन आरो इयुन बुंथिगिरिफोरखौ खोनासंनानै देरदोंमोन बिहाबो ख्रिस्टनि फैनायखौ आसा खालामदोंमोन जानांगौ बिबो सासे बासायगिरिखौ नेनानै दंमोन जाय इजराइल माहारिखौ सोलायगोन जेब्ला जिसु ख्रिस्टआ जुदासखौ हांख्रायदोंमोन आरो बै समाव जुदासखौ ब्रा खालामाखैमोन बियो गावनो जिसुनि आखाइखौ हमदोंमोन बिबो 12 सेलाफोरनि गेजेराव सासेमोन बियो बे एखे सोमोनांथाव हाबाफोरखौ नुदोंमोन जायखौ पिटरा नुदोंमोन बेबायदि सोदोबफोरखौ खोनादोंमोन जायखौ जहना खोनादोंमोन गुबुन सेलाफोरा जेरै जादोंमोन बे एखे रुटिखौनो बियो जादोंमोन बेनि ओंथियानो जाबाय जिसुजों लोगोसे थानाय आरो जिसुखौ मिथिनाय बे मोननै बाथ्राया गुबुन गुबुन जुदासनि खामानिया सासे सेला जानायल' नङामोन बिथांनो रांनि थफ्ला होनाय जादोंमोन बियो हानजानि रांगिरिमोन बियो जेबो फिसा बिबान नङामोन जिसुआ बिखौ फोथायदोंमोन नाथाय मोनसे जोबोद गोथौसिन सैथोआ बेरखांदों जाय आखाइया बिबान लायो जुदि गोसोआ गोथार नङा अब्ला बियो जोबस्रांनायनि जाहोन जायो जुदासआ लासै सिबिनायाव नङा नाथाय स्वार्थआव जौगानो हमबाय बायजोनिफ्राय बियो सासे सेलामोन सिंनिफ्राय बियो सानगासिनो दंमोन दि बेनिफ्राय आं मा मोनगोन बे खामानिखौ मावनानै आं मा मुलाम्फा खालामनो हागोन बेयाव आं माबायदि आरजिनानै लानो हागोन बे गोसोआसो जुदासहा दंमोन अनजाग्रा नायगिरि प्रियफोर जेब्ला मरियमा बे बेसेन गोसा मोदोमफ्रु थावखौ जिसुनि आथिङाव लुनानै होदोंमोन अब्ला जुदासआ सिबिनायनि मुंखौ हेंथा होदोंमोन बियो गोरिबफोरनि थाखाय साननाय दिन्थिदोंमोन नाथाय बाइबेला रोखायै बुंदों दि बियो गोरिबफोरनि बाथ्रा सानाखैमोन नाथाय बियो सासे सिखावमोन एबा गावनि मुलाम्फानि बाथ्राखौसो सानदोंमोन अनजाग्रा प्रियफोर जुदासनि बेखिनि जाथाय एबा बै बुंनाय बाथ्राफोरा जोंखौ बेबायदि फोरोङो दि गोबां समाव गोबां सुबुंफोरा धोरोमारि सोदोब बाहायब्लाबो बिखायाव खोमसिया थाखोमानो हागौ जेरैहाय जुदास इस्करियतआ जिसु ख्रिस्टजों लोगोसे दंमोन जिसु ख्रिस्टजों लोगोसे थादोंमोनब्लाबो बिनि गोसोआव गाज्रिफोरा दोनखोमा जादोंमोन एबा गाज्रिफोरा गोसोआव दंमोन नाथाय दिनै जुदास इस्करियत बायदि मावग्रा गोसोनि व्यक्ति बेबायदि थानोबो हागौ
जायफोरा बुङो आङो फोरबोनि खामानि मावगासिनो दं होननानै, नाथाय गावनि मुलाम्फाखौसो मावगासिनो दं, गावनि मुलाम्फाखौसो नागिरगासिनो दङ। जेरैहाय जुदास इस्कारियटआ नागिरदोंमोन आरो मावदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, गिर्जानि गिख्रंथावसिन मानसियानो जाबाय बायजोनिफ्राय हेंथा होग्राया नङा, नाथाय बियो जाय सिङाव थानानै गोरोन्थि थांखिफोरखौ लाखियो एबा मावो एबा स्ट्रेटेजि खालामबाय थायो, बिसोरसो बयनिख्रुइबो गिथावसिन। अनजाग्रा प्रियफोर, बिनि उनाव बे समा सफैबाय जेब्ला सैताना दरजाखौ मोनबाय। नोजोर हो, सैताना जुदासनियाव नारसिननानै हाबाखै, जुदासआ बिखौ गावनि सायख'नायजों जायगा होदों। बेयो जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोख्रों सांग्रांथि सोलोंनांगौ बाथ्रा। मोनफ्रोमबो फिसा फिसौ गोरोबथाया, मोनफ्रोमबो थाखोमानाय फाबा, गासैबो लुबैनाया सैताननि थाखाय मोनसे उदां दरजा जायो। थारैनो जुदासआ गाहाय पुजारिफोरनि खाथियाव थांनानै सोंनायसै, नों आंनो मा होगोन? एबा नोंसोरो आंनो मा होगोन आं जुदि जिसुखौ गथायोब्ला? आरो बिसोरो बिनो रुफानि 30 थाखा होदोंमोन, सासे बान्दानि समान बेसेन। साननानै ला, जाय जिउनि इसोरजों सम हगारदोंमोन, बियो सासे बान्दानि बेसेनाव बिखौ फानदोंमोन एबा फानबाय। नायगिरि प्रियफोर, नाथाय बेयाव मोनसे जोबोद गोथौ बाथ्रा दं। जुदासआ जिसुखौ सिनायदोंमोन, बियो मिथिदोंमोन जिसुआ सोर, आरो थेवबो बियो बिखौ खुदुमनानै फोथाय खेबस' खालामदोंमोन। खुदुमनाया मोजां मोनलायनायनि नेरसोन, नाथाय जुदासनि आखायाव बियो थगायनायनि हाथियार जालांदोंमोन एबा हाथियार जादोंमोन। बेनिख्रुइ देरसिन नंखाय खोथाया मा जानो हागौ आरोलाय? जेब्ला बायजोनि सिबिनाय आरो सिंनि खोमसिया लोगो मोनो, अब्ला फोथाय खेबस' जोनोम जायो। जिसुआ बिखौ होबथायाखै। जोबथा मोनानि समावबो जिसुआ बिखौ खाबु होदोंमोन। बियो बुंदोंमोन, नों जा मावो बेखौ खालाम, थाबैनो खालाम। बेखौ गनायथि होनाय जायाखैमोन। बियो मोनसे जोबथा सांग्रांथिमोन, नाथाय जुदासआ बिखौ बुजियाखैमोन। मानोना जेब्ला बिखा खाना जायो, अब्ला सामोल होनायाबो सोदोब महरै गोमालाङो। दा जों जुदासनि थैनाय फारसे फै। जेब्ला जिसुखौ दायनिगिरि खालामनाय जाबाय, अब्ला जुदासआ बियो मा मावखो बेखौ बुजिदोंमोन। बियो खाउरिफोरखौ हरफिनदोंमोन। बियो बुंबाय, आं दाय गैयै थैखौ हमहोबाय। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव मोनसे गोनांथिथार मोनसे फारागथिखौ दिन्थिनानै होनो नागिरदों। बेनो जाहैबाय, जुदासआसो बुजिनो मोनबाय आंहा गोरोन्थि जाबाय होननानै। बे जाहैबाय पश्चाताप जानाय। नाथाय बे पश्चाताप जानाय, उनदाहा जानाया गोसो गिदिंफिननाय नङा, गोसो फाफिननाय नङा, मन फेराव नङा। जिथु उनदाहा खालामनाय, बे उनदाहा खालामनाया बुङो जाहैबाय आं गोरोन्थि खालामबाय होननानै बुङो। आरो गालफारसे गोसो सोलायनाया बुङो जाहैबाय आं सोलायनो हास्थायो होननानै बुङो। पिटराबो गोग्लैदोंमोन, नाथाय पिटरा जिसु ख्रिस्टनि खाथिसिम थांफिनबाय। जुदासआबो गोग्लैबाय, नाथाय जुदासआ जिसुनिसिम थांफिनासै। बियो गावनियावनो हारसिङैनो थाबाय आरो जोबथायाव बियो गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय, फासि जानानै थैबाय। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, जुदास इस्कारियटनि थैनाय जारिमिनखौ लिरनाया जोंखौ सिगिनो थाखाय नङा, नाथायब्ला जोंखौ सांग्रां खालामनो थाखायसो बियो लिरजादों। गोरोन्थिनिख्रुइबो गिदिरसिन खैफोद दं, बेखौ दिन्थिनो थाखाय। बे जाबाय मिजिंखौ नागारनाय। जुदि जुदासआबो पिटरनि बायदि गाबनाय मोनब्ला, जुदि जुदासआबो जिसुनियाव फैनानै गाबफैनाय मोनब्ला, बे जिसुआनो जाय जिसुआ क्रुसाव बुंदोंमोन, आफा बिसोरखौ निमाहा हो होननानै जिथु जिसुनि बुंनाय, बे बुंनायानो जुदासखौबो निमाहा होगौमोन। अनजाग्रा प्रियफोर, बे गासै जाथाय एबा बे गासै जारिमिना जोंनि जिउआव माखौ फोरोङो? बेनि ओंथिया बेनोदि गिर्जायाव थांनाया थोजासे नङा, साख्रियाव थानाया थोजासे नङा, मावख'आव थानाया थोजासे नङा। गुबै सोंलुआ बेनो, नोंथांनि गोसोआ मानि थाखाय गाबखाङो? नोंथाङा जिसुखौ मोजां मोनो ना नोंथाङा बिनिफ्राय मोननाय मुलाम्फाखौ मोजां मोनो? अनजाग्रा प्रियफोर, दिनै गोबां मानसिफोरखौ जोङो जुदास इस्कारियट बायदि नुवा, नाथाय गोबां फोथायारिफोरनि साननायफोरा जुदास इस्कारियटनि बायदि। जि समसिम आशीर्बाद एबा बोर दं, बै समसिम दं एबा थाफादों। जि समसिम फायदा एबा मुलाम्फाया जादों, बै समसिम सेबा खालामनायाबो दं। नाथाय जेब्ला माबा मोनसे बेसेन होनो गोनां जागोन, अब्लानिया बिसोरो उनफिनगोन। दिनैनि बे जुदास इस्कारियटनि बाथ्राया एबा जारिमिना दिनै जोंखौ जोंनि गावनि गोसोखौ नायबिजिरनो थाखाय थोनदों। अनजाग्रा नायगिरिफोर, फोरबोनि बिबान दङ, फोरबोनि खामानि मावदों, इसोरखौ सिबिबाय थादों, नाथाय जुदि गोसोआव जुदास इस्कारियटनि बायदि माबा मोनसे मुलाम्फाखौ मोननो थाखाय जुदि सुजुबाय थादोंब्ला, बियो जोंखौ
हाखराव दैदेनलांगोन। दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरिफोर जुदास इस्कारियतनि बे बाथ्राया जोंखौ बे जारिमिना जोंखौ बेखौ फोरोंदों दि जोङो जुदास इस्कारियत बायदि नङा, नाथाय पिटरनि बायदि पिटराबो गोग्लैदोंमोन, नाथाय पिटरा जिसु ख्रिस्टनियाव थांदोंमोन। दिनै जोंबो अनजाग्रा नायगिरिफोर जों जुदास इस्कारियत बायदि नङा, नाथाय पिटर बायदि जानो नांगोन। नंगौ अनजाग्रा नायगिरिफोर, पिटरा जि अननायनि नेरसोन, बे अननायनि नेरसोन जि खुदुमनायमोन, जिसु ख्रिस्टखौ खुदुमनानै गथायदोंमोन, जि अननायनि नेरसोन, बे अननायनि नेरसोनखौनो बियो गाज्रियाव बाहायदोंमोन। दिनै नोंथांनि गोसोआव, आंनि गोसोआव, जों बयनिबो गोसोआवबो बेफोरबायदि दं नामा? अनजाग्रा नायगिरिफोर जुदास इस्कारियतनि जिउआ दिनै जोंखौ बेखौ फोरोंलाङो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर जुदास इस्कारियतनि जिउ जारिमिनखौ गुसुङै मोनथिनानै नोंथांमोना एसेब्लाबो बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों होननानै मिजिंथिदों। दिनैनि बाथ्राखौ एबा बोसोनखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह। फैबाय थानाय समाव मोनसे गुबुन भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन। थेंक इउ।